মই কৈছে না তাৰ কথা কিবা মূল্য আছে হা এইবিলাক কথা বাদ দে ক বেলেগ পূৰ্বতে কিন্তু আপুনি বহুত কাম কৰা নাই বুলি কৈছে তেখেতে অভিযোগ আনিছে এটা বেলেগ কথা সুধকচোন কি আছে Sanjay Baro long live, long live, long live. UPPL long live, long live, long live. Pramod Baro long live, long live, long live. खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर आङो भिडिअखौहाय कन्टिनिउ खालामनो हायाखै मानोना इउट्यूबनि माखासे आपडेटनि थाखाय आंनि मबाइलाबो प्रब्लेम जानानै दङमोन नाथाय आं बेखौहाय थिक खालामनाय जाबाय थेवबो भिडिअआ जुदि क्लियार जायाब्ला कमेन्टआवहाय खोन्थाहरब्लानो जाबाय रायजोफोर जों दिनै सावरायगोन माखासे मोननै मोनथामसो बिषयनि सायावहाय गिबियाव आङो थेंक्स होनो सानो रोजा रोजा कंग्रेचुलेसन जासियो जायफ्रा जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैबाय बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर आंनि इउट्यूब चेनेलनिफ्राय बावहरग्रोनाय जाबाय बिथांमोना 10 बोसोर 6 दाइन 7 दिन जेलाव थानांनायनि उनावहाय दिनै नखरनि बिमा बिफा फिसा फिसौ जाथि खुरमा बयजोंबो मोखां नायज्लायनानैहाय ओंखाम बोथिसेखौ जानो हानायनि खाबु मोनबाय दा बेखौ सोर होखो रायजोखौ बिपिएफ पार्टिया थानायमोनब्ला बे खाबुखौ मोनगौमोन नामा निश्चय मोननाय नङा दिनै जोङो गनायनांगोन इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सारखौहाय सोरबाया बुंनो नागिरदों एकर्ड जानाया बिसोरनो एकर्ड खालामखादों बेनिखायनो बिसोरनो बख'खानांगौ बायद'खा होननानै बे बाथ्राया नङा बिसोरखौ एकर्ड खालामनांगौनि सावरायनांगौआ बिपिएफ पार्टिनिबो दायथ'मोन नाथाय बिसोरो हारिखौहाय डेभेलप खालामनो गोसो गैयिनि थाखाय बिसोरो एनडिएफबि बिदा फंबायफोरजोंहाय सावरायनो हायाखै बिसोरो लाबोनो हायाखै गोरोबहोनो रोङाखै बेनिखायनो बिथांमोना जेल जानो गोनां जादोंमोन 10 बोसोर 6 दान 7 दिन दा बे जेल जानायनि उनावहाय दिनै बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय बेखायनो आङो जायफ्रा बिसोरखौहाय उदां अख्राङावहाय लाबोबाय इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सार आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सार आरो जोङो एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि मावथि बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावनांगोन बिथांमोननि अननायावसो दिनै बिसोरो जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हादों आरोबाव नेनानै थाबावदो फैगासिनो दंबावो दानिया नैबेनि सायावहाय आङो माखासे बाथ्रा बुंनोसै रायजोफोर जोङो गोदानै दानाय पार्टिखौहाय नुदों दा गोदानै पार्टिखौ मानो दादोंमोन एनडिएफबिफोरखौसो बख'नो पार्टि गोदान दादोंमोन नङा होनब्ला दिनै एनडिएफबिफोराथ' गगासिनो दङ गजोबनोसै दा बै पार्टि गोदाना मा थांखि लानानै दिनैनि समावहाय पलिटिकेल पार्टि दानानैहाय मा मावनो सानदों अनजालि दैमारि मेदामा जाखिनि सानदों बेनि बांसिन 3 गुन प्रमद बर' सारा सानदों आरो आबसुनि आफादगिरिफ्रा सानदों नाथाय जाय मानसिया गावनि गाद्दि हास्थायनानै गोदानै पार्टि दादों बियो हारिखौसो बुखावदों हारिनि भटखौसो रानफ्ले सिफ्ले बोफ्ले सिफ्ले खालामदों दा नोंथांमोना मा सानो बियो नोंथांमोननि सायावसो नोंथांमोना कमेन्टआव होनो हागोन दानिया फैदो जोङो कास्टम बसुमतारिनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायनोसै बे भिडिअआ स्पेशली सानजा हालामाव रायजो जानाय गहपुर सनितपुर बिश्वनाथनि थाखाय जागोन रायजोफोर कास्टम बसुमतारिया सिगांनि समावहाय गामि गामि हाबनानै हाथाय बाजार हाबनानै रायजो राजाफोरखौहाय नंखाय बाथ्रा बुंनानैहाय मिसलिड खालामनानैहाय गावनि खुगानि रावजोंहाय फोरमायोमोन नाथाय दिनैनि समाव बिपिएफनि सासे एसिस्टेन्ट बिबान मोननानै बिथाङा सिस्टेमनिफ्राय पेपार बख'नानैहाय रायजो राजाफोरखौहाय मिसलिड खालामनोहाय सेस्था खालामदों बेबायदि अजदखौहाय बिक्रम दैमारि बिथाङाबो सिगांनिफ्रायनो लाबोबाय थाखादों नाथाय मोनसेबो खामानि होआखै बिथांमोना जि बुंदों बिनि उल्थासो जाबोगासिनो दङ आरो जाबोदों बिथांमोना बुंदोंमोन साख्रि होनो हाया सानजाहा सिमा बाराया आरो बिथांमोना बुंदोंमोन जे बिटिआरआवहाय इउपिपिएल पार्टिया हानि लेखाखौबो होनो हानाय नङा
बेफोर बाथ्राखौ बुंबोजोबदोंमोन बिथांमोना। आरो UPPL पार्टीनि जे CM प्रमद बर' सार बेनि सरकार सालायनायाबो थांनाय माखासे दानावनो जोबथामोन, नाथाय मोनसेबो जाफुङाखै, गासैबो फेलें। बेनिखायनो नोंसोरो मा बुजिदों नोंथांमोना गाव गावनि गोसोजोंहाय कमेन्टआवहाय फोरमायहरब्लानो जाबाय, नाथाय गाज्रि कमेन्टजों नङा दे। नोंथांमोना खोनासंनो हायाब्ला, कन्ट्रल खालामनो हायाखैब्ला गाज्रि कमेन्ट दाहो, नांगौब्ला दानाय स्किप खालामनानै था। रायजोफोर, कास्टम बसुमतारिया दिनै BPF पार्टीयावहाय सासे बिबानगिरि जानानैहाय गावखौनो जोबोद गोरों होननानै साननानै लादों। नाथाय नोंथांमोना नेनानै था, 125 एमेन्डमेन्टआ पास जायोब्ला मा खामानि मावमारो नोंथांमोना नेनानै था। BPF पार्टीया जाखिनि सानदों बिसोरो सर्टकाट सानग्रा गोजा गासिबो। जों बयबो मिथिगौ सनितपुर बिश्वनाथ गहपुरा माब्लाबाबो बिटिआरआव हाबा होननानै बुंनाया BPF पार्टीयानो, आरो एकर्डखौहाय सावनो नागिरग्रायाबो BPF पार्टीयानो। सनितपुर बिश्वनाथ गहपुरावहाय सिमा बारायनायनि जेबो थांखि गैया होनग्रायाबो BPF पार्टीयानो, नाथाय गासैखौबो मावगासिनो दङ। आरोबाव जोङो दानिया नुनो मोनलायबाय फारसेथिं प्रेस मुसाहारि समिति दानायनि माखासे दावराव दावसि। दा बेनि भिडिअखौ आं सिगांबो हगारखाबाय। दा बेनिखायनो सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन, नोंसोरो माब्लाबाबो BPF खौहाय एक्सेप्ट दा खालाम। थांनो हो, हाबहैनो हो, रायज्लायहैनो हो, नाथाय ससियेल मिडियायावहाय केम्पिं खालामनानैहाय रायजो राजानि सिगाङावहाय लेक्सार होनो थाखाय खाबु दाहो। मानोना बिसोरनि खुगाया सिनिनिफ्रायबो गोदैसिन, मोनथिगौना रायजोफोर? बेखायनो खाबु दाहो बिसोरखौहाय। नोंथांमोननि सनितपुर बिश्वनाथ गहपुरा BPF पार्टी रायजो सासन खालामबावोब्ला जाखिनि हाबनांगौ दङ बे हाबनांगौखौ बाद होनानै यानिखि एक्सक्लुजनसो जागोन, इनक्लुजन जानाय नङा, एक्सक्लुजनसो जागोन, दानख' जागोनसो। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना सिन्था खालाम, जाहाथे फैबाय थानाय समावहाय UPPL पार्टीया देरहानानैहाय मेजरिटि भट लानानै, सिंगेल लार्जेस्ट मेजरिटि भट लानानै देरहाखांनायनि उनावहाय रायजो राजा बर' हारिनि गेजेरावहाय गेरेमसा माखासे संसार दानायनि खाबु मोननाय बायदि। दिनै जों नुगासिनो दङ सोरबा दावराव देख्रेबा, सोरबा गर्जन मुसाहारिया दिनैहाय मोनसे नङा मोनसे बायदिसिना बाथ्रा बुंगासिनो दङ रायजोफोर, नाथाय बिसोरनि खोथाखौहाय माब्लाबाबो दा खोनासं। कंग्रेसनि सासे आफादगिरि गर्जन मुसाहारि बिथांखौथ' आं सिदा बुंखायो, बिथांनि साननाया एकदमबारे ओरैबायदि घाटियाखा बुंनो थाङोब्ला। दा कंग्रेस पार्टीयानो इसिबां बोसोर सरकार सालायखांनायनि उनावहाय जोंनि बर' हारिखौहाय हाखर सिङाव गाग्दोनानै दोनदों एकर्ड होखांनायनि उनाव। दा बेखौ सोर मिथिया? बयबो मिथिगौ। बेनिखायनो आं सिदा खोथा बुंनो सानदों, नंगौ BJPया देरहायोब्ला बिथांमोना डेभेलपखौ खालामो, नाथाय माखासे दङ आं बेखौहाय बुंला, बेनि थाखाय एसे BJP पार्टीनि सायावहाय गोरोन्थि, आं बेखौहाय बुंथ'ला रायजोफोर। हयथ' बुजिनो गोरों मानसिफ्रा बेखौहाय मिथिखाबाय, आं जाय खोथाखौ बुङाखै। नाथाय कंग्रेसआबो बिदिनो, बिथांमोनाबो देरहायोब्ला जोंनि बर' हारिया हालाल जानो नागिरो, मिथिबाय दा? हालाल, मिथिगौ ना हालाल? हालाल जानो नागिरो। दा हालालखौहाय जोंनि बर' हारिनि बर'नि रावावहाय गोदोना हानाय, हाफामनाय, फसरनाय माने थै फसरनाय, बेबायदि जानो नागिरो। दा बेखौ सिन्था खालामनायाबो मोजां। दानिया रायजोफोर, बे समावहाय जोङो सावरायनोसै BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारआ UPPLनि CM प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौहाय एसेबो नायनो हाया। अब्ला रायजोफोर, भिडिअ'आबो बेसिखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअ'नि सायावहाय नायनानै मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।
गोजोन्थों जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि